लगा दिया रे कैमरा किसा बाय खामानि मावनांगोनलै न'आव फैबा रायजोफोर बाय माने थैफोरा खास्रायो आरो बाबा रे हाखौ पाहार गोदै खामना दोनदो बाबाया एकदम मिथिबाय हाखौ जमा खालामना दोनदो आं दा न' ओरैनो थास्लायस्लाय बाय खदाल मारिनानै समान खालामनानै न'आव फैनानै एसेसो खामानि मावनांगौ हाजिरा लानानै हाजिरा मावनो होस्लायस्लाय गाव खस्थ' खालामनानै मावबा थैफोरा एसे खास्रागोन नङा होमबा हाजिरा लाना जेनेबा 200-300 थाखा फैसा खरस जानायनि लोगोसेयावनो आरो न' जना थाबायबा ब्लाड सार्कुलेसन जायाबा बेमार जाबा डक्टरनोबो 300 थाखा बेसेबां 600 थाखा खरस जागोन ना बेखायनो गाव मावनायानो मोजां मेंबाय माबायदि नांदो रायजोफोर कमेन्ट खालाम हम करके घर घर में कैसे खा रहे को ये रिमडी दी जीत जाएगा देखना हेलो आं दासो नुजाबाय या आदा या मार मजा नांदो बाप रे बाप सापास खामानि मावनांगौ रायजोफोर खामानि मावबासो थैफोरा खारग्लुंगोन मेंबाय रायजोफोर बहुत मेंबाय दानिया बायदि हाखौ जमा खालामना दोनबायना खमान खालामनाय खामानि बाखि दंबावो आं दा हाखौ जमा खालामना दोननि आरो बाबाया फैनानै खमान खालामफैथों आं बाय ओरैनो हाखौ जमा खालामना दोननाबा जोंनि बाबाया मावलिया बाबाया ओइजाय आं बाबाया बाय बादोल जाबाय दा हाखौ आङो उखुरा मुखुरा खालामना दोनबा गोजौ गाय खालामना दोनबा बाबाया फैनायखौ खमान खालामफैगोन बै आंनि उनथि नुनाया जोंनि भान्दार बायला बिला जानि नङा बायदि बाय फिदिंना खिथि दरजाखौल' खिथिदै जोंनि रुम सिंनिखौ खिथिथ'ना आरो जोंनि न' सिङाव बेसेबां कुइन्टेल खना दोङो बेखौ खिथिथ'ना मिथिबाय ओइखौल' खिथि ओरैनो न' खामखौल' गोसो सिंनि डायलगखौ गोसो सिङावनो लाबायाबा गोसोआसो बेमार जागोन नङा होमबा रायजोफोर भगवान गारियाव नांसिगौमोन नै थाब बोनानै गारिया गैलायामोन बोराय बुरै खामानि बाबाया जानि बाबाया जिथिया खामानि मावोना तिथिया सिरि सिरि खारखामाबाय थायो खामानि मावनो बानाय जाबाय बिराद सैतान खिन्थु बेलेग खामानि मावबाय थागोन आरो बबेबा मैगं गायनाय दंफां गायनाय बेफोरखौ खालामबाय थागोन आरो जाबायथ' एसे नायनायाथ' बहुत थायो र' जाबाय आइखौ बख'नो र' सेंग्रा खामोमोन बरिया हाफोरखौ ध्यान होलांबाय था दै खदाल जावनायाव बबेबा ओइ हा लाबनायाव दुब्लिफोरनिफ्राय लाबनायाव बबेबा आग्लानि थाखा बारायफोरा फायफादोबा बेयाव मोनगोन ध्यान होबाय थानो बा मा दै हा जावनाय टाइमाव बिदि दै होफै नों गेजेर गेजेर दै गुसु गोसोफोरा गोजोननाय मोनलायो आरो मा बुंनो रायजोफोर खदाल जावनाय स्टाइलखौ नुनाथ' मिथिखादों जों माबायदि आं खामानि मावनो रोंगो बादोल ना मावथि खदालाबो नैलै खमान खमान इमान गालाव दान्था गुसुं जाबासो मोजां जावनो बिराद गालाव खालामना दोनदो बाबानि खदालथ' बियो माने गोजाननिफ्राय जावहरबासो एम्फौ एनला जिबौ जिलाफोरा ओरै फिट खामहरबाबो मन' सयै जायो होनगासिनो गालाव गोजोननाय मोनदों
दहाय फुङाव गोजांनाय मोनबाय थादों सान्दुंल' जनो लुगैबाय थादों दा इमान गोलोमबाय ना सिजुबाय सिङाव भितराव थ' बहुत दिन खामानि मावाखैमोन न' जना थायै एसे बादोलबो जाबायमोन बेमार आजारफोरा बाय भितराव हाबदोंमोन जों दा ओंखारलांसिगोन हामदो उफ बाय जानि आइया बिराद फुल गायनो मोजां मोनखायो आरो एकदम फुलखौनो फुल गायनो मोजां मोनसोयो एकदम जिं गायजोबना दोननो माने एथिंबो दोंसोयोमोन नैथिंबो दोङोमोन गदाय बाराया फुनानै गारजोब्बाय माने बाय एसे नै दा गोदान मागो माबायाव नैफोरा रानजोबोना बिलाइफोरा गदाय फुलनि दा फुलाबो रानजोब्बाय बिलाइयाबो रानजोब्बाय ओंखायनो आदा फुजोबना दोनबाय दा ओइ थानायखिनिखौ जोंहानि न'खौ मानसिफोरा बागान होननानैसो बुङो फुलनि बागान एकदम गदाय फुल दंजोबखायोमोन गासैबो सेथ्लाथिंबो इथिंबो दा फुनानै गारजोब्बाय आरो जों फैनानै थेवबाबो दाबो दंबयो हाइ बारिसिंथि माने एकदम फुलानो फुल गोजा इथिंबो ओइनै जोंहा फिसालाया फैनानै एकदम हाद्रि आं मति जाबायनो नंमारगौना मानसिफोरा आंखौ मति बुंबाय जा नोंनिया जानजायाबो खबर गैला उदैयाबो खबर गैला बेबो खबर गैला खबर गैला जायो आरो सिनाय मोनला र' खबर गैया मानसि दोङो Hino ba kan hinon dun? Yun dun. May ano ba? Kari ka sanurang nila malay. एसे खस्थ' खालामनानै बायनाय गारि दामिबाबो खम दामिबाबो नङा होमबा रायजोफोर बिखौ आरो ओरैनो लाइटलि लाबा जायाना थ' गावनि कारने मानसिया पाउडार सिनु लानो हायो सानस्क्रिन लानो हायो गारिनि कारने एसे साननाङा नामा मानसिया गावनि कारने जुदि साननो हायोबा गारिनि कारनेबो साननांगोन नङा होमबा थ' गावजोंनो साननांगोन नङा होमबा बेखायनो आङो एसे सायाव दोनबाय आरो रायजोफोर गाज्रि दामोन रोंगो तामान लादों माने बाराया सिथ्लाखौनो जावख्लाबजोबना दोनबाय मा खालामनो सानदों मिथिला आरो इथिंबो गोथौ एबा जाख्लाबना दोनबाय नैथिंबो मबा मा खालामनो नागिरदों नों इफोरखो इखौ बराबर खालामना होनोसै नैबे जाबाय जोंहानि आफा बोराइ बाथौ ओइबे जाबाय जोंहानि भान्दार मा बुंनि नोंसोर बर' नङा नामा होननानै जे जोंखौ कमेन्ट खालामगोन नायनालाय बर' नंगौना नङा बर' मानसिनाथ' सिजौ फाङा थाखायो नङा होमबा रायजोफोर ओरैनो सिजौ फाङा जानि बोराइ बाथौ बिनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव जों दिनै मोजाङैनो दं बाहरलै मानो फल' खालामना हारसिं मावग'वाखै ओरैनो थांना थायोबा बिखि थांना थायोबा बारफुला गारि सालायनो हागोन बारफुला बेया खामानि मावबाय थादोंसै आंना भिडिअबो एडिट खालामनो दङ भिडिअ एडिट खालामग्रोनि आङो जरूरत है तब करेंगे हेलो
मोनाबाय मोनाबाय आर'जनि आवाज खोनासोनो मोनसै मोना टाइमाव गामियाव जोंना गामियाव आर'ज मेथाइ रोजाब लगायना दोनो आरो माइकआव